जायफ्रानाखि इलिगेल हिसाबै बावैसो फैदों बिथांमोनखौहाय इभिक्सन खालामनानै जाय जेरावनिफ्राय फैदों बिसोरखौ आउट खालामनांगौ। जोंनि हाखौनो जे बिसोरो आवग्रिनानै जोंखौनो माइनरिटि खालामनानै दं। नै बिसोरखौ जों गनाया। आयेन मथे बिथांमोनखौहाय एक्सन लानांगौ सरकारा, बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ आरो प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ। फरेस्ट अफिस बा सोरखौबा गामिफोर आक्रमण खालामो मायोब्ला सान्थिखौ जुदि भंग खालामनो नागिरदोंब्ला बिथांमोनखौबो बे आर्म स्पेसियेल पावार एक्टखौ बाहायनांगौ। लोगोसे सरकारनियाव जोङो डिमान्ड खालामो एकदम बिथांमोनखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ। दा नोंथांमोना मिथिखागौ 2020 सननि जिनाखि बिटिआर सुक्ति बेवहाय जिनाखि मोनसे खोथा लिरबोदों बिसोरो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन होननाय। ब्लेकलिस्टआव हाबनाय बादि जानानै थाबायमोन बड'लेण्डआ, जिहेतु बिथांमोना सुक्तियाव बुंनानै फैबायमोन दिनैनिफ्राय जोंनो बड'लेण्डखौ नांले, बेयावनो जोंनो जोबथाबाय बिदि मिनिं थांदों। जोंनि मेमरेन्डाम गथायनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय बर'फ्रा दिनैसिम सेटिसफाइ जायाखै, जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ। खुलुमबाय लोगोफोर, नोंथांमोनखौ आंनि पिबि बड' क्रिएसन चेनेलाव गासिखौबो फिन खनसेबाव बरायबावनाय जाबाय। नोंथांमोननि गेजेराव आं मोनसे गोदान भिडिअ लानानै फैलायबाय आरोना। नोंथांमोना थाम्बनेल आरो टाइटेलाव नायनानै मिथिखाबाय जानांगौ आं मानि सायाव भिडिअ लानानै फैदों। होमबा लोगोफोर, आं बारा गोबाव खालामला, नोंथांमोना गासिबो नैबे भिडिअखौ नायलांजोबदो आरोना। बिथांमोना गावसोरनो फारसेनिफ्राय फारि फारि फोरमायलांखाजोबदों आरोना लोगोफोर, नोंथांमोना नायलांग्रोदो होमबा। जोङो अलरेडि दिल्लीयाव थांनाय खमब्रै जाबाय। माने जों इउनाइटेड ट्राइबेल अर्गानाइजेसन आसाम आरो लोगोसे अल बड' एक्स भलन्टियार फर्स अर्गानाइजेसन, जोङो जयेन्टलि स्टार्टिंनिफ्रायनो खामानिफोरखौ मावबोगासिनो दं आरो। ओमफ्राय खिन्थु बेखौहाय दैदेननाया जाहैबाय अल बड' एक्स भलन्टियार फर्स। दा नोंथांमोना मिथिखागौ 2020 सननि जिनाखि बिटिआर सुक्ति बेवहाय जिनाखि मोनसे खोथा लिरबोदों बिसोरो फाइनाल एन्ड कमप्रिहेन्सिभ सलुसन होननाय। दा नैबे बुस्थुआ जोंनि थाखाय जोबोद माने ब्लेकलिस्टआव हाबनाय बादि जानानै थाबायमोन बड'लेण्डआ, जिहेतु बिथांमोना सुक्तियाव बुंनानै फैबायमोन दिनैनिफ्राय जोंनो बड'लेण्डखौ नांले, बेयावनो जोंनो जोबथाबाय बिदि मिनिं थांदों। दा नैबेखौनो जोङो बे गोदोनि अल बड' एक्स भलन्टियार फर्सनि मानसिफ्रा बड'फा उपेन ब्रह्मजों दाजानाय बे संगठना गोसा गाबखांनानै रिसेन्टलि बे बोसोरथामल' जादों बे अल बड' एक्स भलन्टियार फर्सखौ दाफिननानैहाय जाहाथे दिल्लीयाव थांनानै जिनाखि लिरथेबोदोंमोन बड'लेण्ड नांले होननाय, बेखौहाय दानहोनो, बे बड'लेण्ड जे मोनगोन नांथारगौ, नै बेनि थाखाय जोङो मेमरेन्डाम हैनानै मिनिस्टारफोरजों रायज्लायदों। मिनिस्टारफोरनि बिथोरावहाय जोङो प्रथमावहाय राष्ट्रपति बिथांनोबो होदों, ओमफ्राय बिनि उनाव जोङो ल' मिनिस्टारनो होदों, बिनि उनाव जोङो ट्राइबेल मिनिस्टारनो होदों, आरो बिनि उनाव जोङो हम मिनिस्टारनोबो हैदों, ओमफ्राय बिनि उनाव जोङो प्राइम मिनिस्टारनोबो गासैखौबो गथायजोब्बाय मेमरेन्डामखौ। जोंनि मेमरेन्डाम गथायनायनि मेन उद्देश्यआ जाहैबाय बर'फ्रा दिनैसिम सेटिसफाइ जायाखै, जोंनो बड'लेण्डखौ नांथारगौ। आरो खारना जाहैबाय माने भारत सरकारा मोनसे प्लेनिं दं, नैबे 30 सननि गेजेरावनो भारतनि दाब दाब रायजोनिफ्राय आरो बिसोरो माखासे फिसा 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 रायजो दानायनि मोनसे प्लेनिं दं। जेरै आमेरिकायावहाय 53टा स्टेट दङ, थिग बेबायदि लाइनाव थांगासिनो दं। जाहाथे जोंनिबो बड'लेण्डआ बहाय बे लिस्टआव हाबो आरो जोंबो जेन जेला गावसोर बिथांमोना होयो बे समाव जोंनि बे बड'लेण्डखौ जोंबो जेन मोनो, जोंनि सेपारेट स्टेटआबो जाफुङो होननानैहाय जोङो अफिसियेलि गोजौ लेभेलावहाय बेखौहाय मावगासिनो दं आरो जोङो लिस्टआव अलरेडि सोनो हाबाय। बे बेलायाव रायजो राजाफोरनि रायजो राजाबाथ' ए टु जेड बर'फ्रा बयबो बे बड'लेण्डखौ नांखागौ, बयबो हेफाजाब होगोन। खालि जोंनि भुला बेल' जों मेसेजखौहाय दाबो मोजाङैहाय होनो हायाखै, जायनि फलावहाय माखासे मिसआन्डारस्टेन्डिं जालायनानै दं। थांनाया दा जोङो सब समय सेसनखौ होसोयो, पार्लियामेन्ट सेसनखौ होसोयो। ओमफ्राय दा दिल्लीयाव थांनो होनब्लाथ' जाया, प्रथमावहाय जोङो एपइन्टमेन्ट लानांगोन। आरो बिनि सबसे सिगां जाहैबाय जोङो फाइनान्सियेलि जों बिराद उइक। दा फाइनान्सियेलि जों साउन्ड मोनब्ला, स्ट्रं मोनब्ला जों एनि टाइम जों थांनो हायो। दा बेखौनो जोङो सावरायगोन, खिन्थु जोङो बोसोराव खननैया दिल्लीयाव थांगोन आरो बे जोंनि मोनसे रेजुलेसन लानानै दंखायो। नोंथांमोननि नाजानायनि गेजेरजों सानसेब्लाबो बड'लेण्डआव जागोनखौ नोंथांमोना आसा खालामदों? निस्सय, बे आसा खालामनायखौसो जों ओंखारदों।
मानोना जों गोदोबो बर'फा उपेन्द्र ब्रह्मनि दैदेननायाव जे आबसु आन्दलन बेवहाय जोङो एक्स भलन्टियार फर्स जानानैहाय जि खामानि मावदों मान मावदोंमोन जोङो गावखौ मान सेक्रिफाइस खालामदोंमोन जोङो आसा दंमोन जे जों बर'लेण्ड मोनगोन बिनिखायनो जों बे खामानिखौ दाबो जों जेनाखै आरो मावलांबाय थागोन जों हायाब्लाबो जोंनि उननि जेनेरेसना जेन जोंनि जेनाखि बे खोथा बुंनायफोरखौ लानानै जोंनि जेनाखि सेक्रिफाइस खालामनाय बेफोरखौहाय उदाहरन हिसाबै लानानै एग्जाम्पल हिसाबै लानानै बिथांमोनाबो जेन सानसे बै बर'लेण्डखौ मोनथों आरो लोगोसे दा जोङो खालि स्टेट लेभेल नेसनेल लेभेलाव नङा दा जों इउटिअ हिसाबै जेनेबा जोङो इउएनअनि मोनसे ब्रान्च अर्गानाइजेसन हिसाबैहाय ILC नि मोनसे मेम्बार अर्गानाइजेसन हिसाबै जों इन्टारनेसनेल लेभेलावबो जोंनि बर'लेण्डनि इसुखौहाय अलरेडि आं बहुद बार बुंहैबाय आरो बेखौ निस्सय जावले आं जेलानो सुबिदा मोनगोन बे इन्टारनेसनेल माबायावहाय बेखौ आं उत्थापन खालामबाय थागोन बिटिसि ओनसोलाव बर'फ्रानो दे सम माइनरिटि बायदि जानानै थानाङो हमना लादो थांनाय समाव जे कारिगाव सासे लाइमोना खास्रि बिस्रि बुथारजादों आरो बिनि अनगायैबो थांनाय बावैसो सान सिगां जिहेतु रानिखाथानि जि जाथाय बे जाथायनि उनाव जिहेतु बर'फ्रा माखासे भक्त भुगिनानै बे जेलाव थानांदों मा बुंगोन नोंथांमोना बेनि सायाव बेखौ आं दहाय बुंखाबाय अब्लाबो दाबो आं नोंथां सोंनाय हिसाबै रिपिट खालामनोसै बिनि मेन खारनानो जाहैबाय भारत सरकार आसाम सरकार मानोना जोंहा फरेस्ट डिउलार्स एक्ट मोनसे दङ ओमफ्राय मोनसे दङ जाहैबाय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक दङ बे आयेन थाखासेयावबो दिनैहाय बाहेरानि मानसिया फैनानै गोसोबादि हावग्रिना थादों बिनि खामानिया सोर बिटिसि ओनसोलावहाय बर'लेण्डआवहाय जोंना मा मोनदों बे मोननै बुस्थुखौ जों दिनैसिम मोनाखै ल' एन्ड अर्डार ओमफ्राय बे हम डिपार्टमेन्ट ओमफ्राय फाइनेन्स डिपार्टमेन्ट मोनाखै दिनैहाय जोंनि बिटिसिनि सरकारा गोसोब्लाबो ल' अर्डार बे हम डिपार्टमेन्ट गैयैखाय मावनो हायाखै दा जोङो बेखौल' बुङो भारत सरकार आसाम सरकारखौहाय बेखौल' खावलायो बिथांमोना आयेन मथे खामानिखौ मावनांगौ जुदि बिसोरो फरेस्ट डिउलार्स एक्ट 2006 ओमफ्राय ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक एज पार आसाम लेन्ड एन्ड रेभिनिउ रेगुलेसन एक्ट 1886 मथे जुदि बे खामानिखौ मावोब्लानो बे आखरे जुदि मावोब्लानो बिथांमोना गाबोननो बिनिफ्रायहाय इभिक्सन जायो बेवहाय बिथांमोना हाइ कर्ट सुप्रिम कर्ट केस हैथेलाबो जाया दा आरो लोगोसे आं खावलायदों बे आयेनखौ मानिफोरखौहाय गोदो जोंनि बे बर'लेण्ड आन्दलन समावहाय बिथांमोना मा होयोमोन आर्म स्पेसियेल पावार एक्ट आबसा बेखौहाय बाहायो लोगो थिग बेखौहाय बिथांमोननि एगेन्स्टआव बाहायनांगौ बिथांमोना जुदि आयेनखौ मानिया मालिनो उग्र जानानै बेबायदि फरेस्ट अफिस बा सोरखौबा गामिफोर आक्रमण खालामो मायोब्ला सान्थिखौ जुदि भंग खालामनो नागिरदोंब्ला बिथांमोनखौबो बे आर्म स्पेसियेल पावार एक्टखौ बाहायनांगौ लोगोसे सरकारनियाव जोङो डिमान्ड खालामो एकदम बिथांमोनखौ प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ जायफ्रा 50नि सिगां दंमोन जों बिसोरखौ कनसिडार होयो ट्राइबेल बेल्ट एन्ड ब्लक जानायनि सिगां जाय थि ट्राइब्सफ्रा बिसोरो दंमोन बिसोरखौ जों कनसिडार होगोन खिन्थु जायफ्रानाखि 51 निफ्राय बिहार उरिष्यानिफ्राय झारखन्डनिफ्राय फैनानैहाय हाबफैनानै जोंनि हाखौ दखल खालामनानै दं जोंनि हाखौनो जे बिसोरो आवग्रिनानै जोंखौनो माइनरिटि खालामनानै दं नै बिसोरखौ जों गनाया आयेन मथे बिथांमोनखौहाय एक्सन लानांगौ सरकारा बिसोरखौ इभिक्सन खालामनांगौ आरो प्रपार इनभेस्टिगेसन खालामनांगौ जोङो खोनादों जों गावनि मेगनजों नुवाखै खिन्थु जों खोनानाय मोनदों माखासे ओरैबायदि मानसि दं बिथांमोना आसामनि लेंगुवेजबो रोङा आसामिसबो रोङा बर'बो रोङा गावसोरनि गोरों ओमफ्राय हिन्दील' रायलायो दा बेफोरो बिराद सन्देहजनक बेनिखायनो दिनै नोंथांमोननि दारै आरोबाव खनसेबाव आं भारत सरकार आसाम सरकार बिटिसि सरकार बयखौबो खावलायनायजों लोगोसे डिमान्ड खालामो मोनसे प्रपार इनभेस्टिगेसन खालामनानै जायफ्रानाखि इलिगेल हिसाबै बावैसो फैदों बिथांमोनखौहाय इभिक्सन खालामनानै जाय जेरावनिफ्राय फैदों बिसोरखौ आउट खालामनांगौ होमबा लोगोफोर नोंथांमोनाथ' भिडिअखौ नायलांजोब्बाय नङा होमबा दा बेनि सायाव नोंथांमोना मा फोरमायहरनो सानो कमेन्टआव फोरमायहरबानो जाबाय आरो भिडिअखौ मोजां मोनदोंबा लाइक शेयार कमेन्ट खालामनायजों लोगोसे चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो लोगोफोर गोजोन्थों।